थांनाय 5 दाननिफ्रायनो इउक्रेन आरो रासियानि गेजेराव जानाय दावहानि थासारिया दायो माबोरै जानानै दं? थांनाय 5 दानाव गिलु-बालु रोजा-रोजा सुबुंनि जिउ खहा, दावहा गाग्लोबनाय, बेफ्रुसारनाय आरो जोबस्रांनाय। थारैनो थांनाय 5 दाननि गेजेरावनो गोबां खहा। थांनाय 5 दानाव गिलु-बालु रोजा-रोजा सुबुंनि जिउ खहा, दावहा गाग्लोबनाय, बेफ्रुसारनाय आरो जोबस्रांनाय। थारैनो थांनाय 5 दाननि गेजेरावनो गोबां खहा। बैबायदि सुबुंनि थांखि लानायाव बे गिलु-बालु जाथाया जानांगोन जाय सुबुङा गेदेर आरो गोहोगोरा हादरनि सासे गोख्रों दैदेनगिरि। थांनाय 5 दानाव रासिया आरो इउक्रेननि गेजेराव गिलु-बालु दावहा जानानै गोबां खहा। मोननै गोहोगोरा हादरनि दैदेनगिरि व्लादिमिर पुतिन आरो जेलेन्स्कीनि गेजेराव बे दावहाया जानांदोंमोन। बे दावहा जानायजों गोबां खहा। नाथाय बेनि गेजेरावबो मोनसे सोमोनांथाव, जेलेन्स्की आरो पुतिननि गेजेराव थामथि सुबुं नुजाथिदों, जायनाखि माखासे दान सिगांनिफ्रायनो दावहा जागोनखौ रोखायैनो मिथिखायोमोन। जाय समाव रासियानि सान्थ्रिफोरा 5 दानसिम इउक्रेनाव गाग्लोबबाय थादोंमोन, बै समाव रासियायाव हादरगिरि पुतिननि बिबानखौ लानानै हादोराव माबायदि थासारि सोमजिया। क्रेमलिनआव पुतिननि आंगोनि सुबुंफोरानो पुतिनखौ हादरगिरि बुंनो लुबैला। पुतिनखौ बुंदों ब्लाड एबा सासनगिरि एबा बाहायगिरि। रासियानि लिबारेल डेम'क्रेटिक पार्टिया बेखौनो लुबैदों दि हादरगिरि पुतिननि मुंखौ ब्लाड एबा सासनगिरियाव बोस्लायनानै होनो। आरो बेबायदि जायोब्ला रासियायाव पुतिननि सुप्रिम लिडार जानायनि मोनसे गिदिर आगान आवगायनाय जागोन। गुबुन मिडियाफोराव खौरां नुनो मोनगासिनो दि रासियाया पुतिनखौ गोदान मुंजों सिनायथि होनो नाजागासिनो। बेबायदिनो हादरगिरि पुतिनखौ आरोबाव गोहोगोरासिन जागोनखौ नुनो मोनबावनाय जादों। दा बाथ्राया बेसो जाबायदि फैबाय थानाय समाव पुतिनखौ ब्लाड पुतिन बुंगोन ना व्लादिमिर पुतिन बुंगोन। गोजोनथाव खौरां, नोंथांनि रोंगौथिखौ दिन्थिनो थाखाय फैगासिनो गोदान खाबु बड'लेण्ड गट टेलेन्ट। गोजौसिन जौसाङाव दिन्थिनायनि खाबु। बिटिआरआव बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2आ फिन सौफैगासिनो नोंथांनो गोदान खाबु लाना। जाय जौसाङाव नोंथाङा गावनि गुनगोनां रोंगौथिखौ दिन्थिनो हागोन। जानो गोनां बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2निनो अडिशननि अक्ट'खौबो थि खालामनानै होखानाय जाबाय। फारि बायदियै फैगौ 25 जुलाइ दाननिफ्राय लानानै 2 आगस्त खालारसिम मख'नाय जायगाफोराव लानाय जागोन। मख'जाथावदि अडिशन रेजिस्ट्रेशननि खालामनो थाखाय 8399890945 9101102339 आरो 9577573499 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।